हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउट्यूब चेनेलावहाय फिन खेबसेबाव गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा गोजोनथाव खौरां लोगोफोर, लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोननि आबादारिफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां लोगोफोर, गोजोनथाव खौरां। दा जोबोद मोजां रादाब लानानै फैदों। दा नोंथांमोननि मोननो गोनां पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ 2000 रांखौहाय नोंथांमोनना मोननो थांगासिनो दंलै लोगोफोर। दा माला मोनगोन आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामा, आङो डाइरेक्ट नोंथांमोननो खिन्थाहरखानो सानबाय। दा नोंथांमोनाहाय लोगोफोर पिएम किसाननि 22 थि किस्तिनि फैसाखौहाय नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोनना 13 तारिखआव नोंथांमोना मोनथारसिगोन दे लोगोफोर। दिनै 11 मार्च, नोंथांमोना 13 मार्चआवहाय नोंथांमोना मोनसिगोन दे लोगोफोर। दा 5 बाजिनाय लोगो लोगो, बेलासिनि 5 बाजिनाय लोगो लोगो जोंहा फैसाया हाबगोन जाहैबाय, सोंनानै हरगोन। जोंहा क'क्राझाराव मोनसे प्रग्राम दं, बेवहाय फैगोन जाहैबाय मदिजी बिथाङाहाय आसामनि चेनेल नंबाय लोगोफोर, सरि, जोंहा इण्डियाननि प्राइम मिनिस्टाराहाय। दा बेवहाय नोंथांमोना टटेल थांनाय नोंथांमोना नभेम्बर दानावहाय 2022 मायथाइयावहाय नोंथांमोना 9 कौटिल' नोंथांमोना मोनदोंमोन दै लोगोफोर। पिएम किसाननि राङारि अनसुंथाइफोरखौहाय 9 कौटि आबादारिफोरा मोनदोंमोन। दा नैबे 22 थि किस्तिखौहाय नोंथांमोनाहाय 9 कौटि नोंथांमोना 32 लाख बेनिफिसारिसफोरा, आबादारिफोरा मोननो थांगासिनो दं। मुलाम्फागिरिफोराहाय बे 2000 रांखौहाय लोगोफोर। जोंहा पिएम किसाननि फैसाया बारायनानै फैयाखै। दा नोंथांमोनाहाय 13 मार्चआव मोनमारसिगोन लोगोफोर। दा नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो नोंथांमोननो मिथिहरबाय। दा नोंथांमोननो माला सोना हरगोन बेखौ नोंथांमोना मिथि मोनबाय। आरो बबेनिफ्राय सोना हरगोन, जोंहा गुवाहाटीयाव जोंहा मदिजीया फैगोन, बेनिफ्राय जोंहा क'क्राझाराव फैबावगोन आसामावहाय। दा गुवाहाटीनिफ्राय सोनानै हरगोन जाहैबाय दै लोगोफोर। 13 मार्चआवहाय 5 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव राङाहाय हाबफैगोन। दा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर, आं एसेबां माने बाथ्रा बुंनो सानासै लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोनाहाय इउर स्टेटासआव फैनानै नोंथाङाहाय गावनि स्टेटासखौहाय नायना लाबानो जाबाय। नोंथांमोना गावनि स्टेटासा माबायदि दङ नोंथांमोना नायना लानांगोन लोगोफोर दै। बेवहाय नोंथांमोनाहाय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौहाय गोसो दंब्ला बेवहाय बसायनांगोन। रेजिस्ट्रेसन नाम्बार गोसोआव गैयाब्ला नोंथांमोनाहाय इउर रेजिस्ट्रेसन नाम्बारावहाय नोंथांमोना क्लिक खालामना होनांगोन। बिनि उनाव नोंथांमोनाहाय बेवहाय मबाइल नाम्बार नङाब्ला आधार नाम्बारजों होनानै नोंथांमोना गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन दे लोगोफोर। दा नोंथांमोनाहाय बेवहाय इकेवाइसिआहाय येस दङब्ला, नोंथांमोननि लेन्ड सिडिंआहाय येस दङब्ला, हानि लेखाफ्रा क्लियार जानानै दङब्ला, नोंथांमोननि आधार बेंक एकाउन्ट लिंकआ थिगैनो दङब्ला नोंथांमोना फैसाखौ मोनगोन दे लोगोफोर। दा बेजों लोगोसे नोंथांमोनाहाय नैबे बेनिफिसारि लिस्टआवहाय नोंथांमोननि नामाहाय बे बेनिफिसारि लिस्टआव फैनांगोन दे लोगोफोर। दा बेनिफिसारि लिस्टआव नोंथांमोननि नामा माबोरैहाय फैगोन, दा जोंहा रां सोनायनि सिगां नोंथांमोननि बेनिफिसारि लिस्ट दिहुनो लोगोफोर गभर्नमेन्टआ। दा बे बेनिफिसारि लिस्टखौ नायनो थाखाय नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनांगोन। दा बेवहाय नोंथाङा गावबा गाव स्टेटखौहाय सेलेक्ट खालामनानै लादो। नोंथांमोना आसामाव थायोब्ला आसाम स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। दा नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेखौ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो, बिनिफ्राय साब डिस्ट्रिक्ट थायो जोंहा, बेखौहाय सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नोंथाङा भिलेजखौहाय सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। भिलेजखौ सेलेक्ट खालामना लाखांनायनि उनाव नोंथांमोनाहाय बे नोंथांमोननि गामिनि गासै बे नोंथांमोननि गामिनि बेनिफिसारि लिस्टआहाय लोगोफोर बेवहाय ओंखारजोबगोन दे लोगोफोर। दा नोंथांमोनाहाय बेवहाय नोंथांमोना नायनानै लानो हागोन लोगोफोर। दा आं जायखिजाया मोनसे खालामबाय गेट रिपर्टआव होनानै। दा बेवहाय नै बेनिफिसारि लिस्टआ बेबायदि फैगोन दे लोगोफोर। दा बे बेनिफिसारि लिस्टखौहाय नोंथांमोनाहाय नायनानै लानो हागोन बेबायदि हिसाबैहाय। दा नोंथांमोना बे बेनिफिसारि लिस्टआवहाय सारावहाय नोंथांमोना थानांगोन दे लोगोफोर। जेरोखोम अरुनदयनि फैसा सोयोब्ला जोंहा बेनिफिसारि लिस्ट सार्ट ओंखारगोरो। जेरोखोम नोंथांमोना जायखिजाया गभर्नमेन्टनि स्किमा मोनसे राङारि अनसुंथाइ सोयोब्ला जोंहा बेनिफिसारि लिस्ट फैयो, बेबायदि बेवहायबो पिएम किसानावबो बेनिफिसारि लिस्टआहाय ओंखारग्रोयो सिगांग्रो। दा बेवहाय नोंथांमोननि नामा दङब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय 13 मार्चआवहाय नोंथांमोना 2000 रांखौहाय 22 किस्तिनि रांखौहाय नोंथांमोना पिएम किसाननि रांखौहाय नोंथांमोना मोनगोन दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय। दा नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। 13 मार्चआवहाय सोगोन जाहैबाय 5टा बाजियावहाय लोगोफोर। जोंहा गुवाहाटीनिफ्राय सोना हरगोन जाहैबाय। दा नोंथांमोनाहाय 3 कौटि
सरि लोगोफोर 9,32 लाख नोंथांमोना आबादारिफोरा मुलाम्फागिरिफोरा बे PM किसाननि 9,000 राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोनगोन दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' गालाङो, नोंथांमोना गोबाङानो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबाखै। दा बेनिखायनो आंनि मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोननि इउटुब फेमिलि मेम्बार्स नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम, नोंथांमोना चेनेलखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना आंनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन एन्ड टेक केयार, लाभ इउ अल।